आसामनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम सिगां सिगां खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय माखासे बाथ्रा जोङो फोरमायनो लुगैदों। आसामाव नैबे साननैसो बर'फोरनि गेजेराव मैखोमै खोब सावरायलायबाय थानाय मोनसे बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोजोर होदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफाद मोनसे, जाय आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आदर्शजों खारबोनाय, बे आफादखौ लानानै जायफोर मत बिरुद सोमजिदों, माखासे हान्जाया गोदानै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे आफाद जोनोम होनायनि बाथ्रा बुंदों, नैबे बाथ्राखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मोजां मोनाखै। आरो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो लुगैदों जे आसामाव दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफाद मोनसेखौ बोखावनानै गोदान आफाद जोनोम होनो नागिरनाय, बेयाव जों गैया आरो बियो बानजानाय नङा होननानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फोरमायो। लोगोसे जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै गासैबो दल हान्जा बयखौबो खावलायनो लुगैदों, जोङो जिहेथु मोनसे संगठननि सायाव गासैबो रायजो राजाहा बिजिरनायनि मोनसे बाथ्रा बुंनायनि मोनथाया दङ। बे हिसाबै साफ्रोमबो बर' रायजोआ बुंनो हागोन, बिजिरनो हागोन जे राइट डाइरेक्सनाव लांनोबा संगठननि माखासे गेना गोरोन्थिफोर जादोंबा बेफोर बाथ्राखौ बुंनो हानाय साफ्रोमबो बर' फिसाया जिहेथु दङ। खिन्थु बुंनायनि नामाव गावजों गाव राजनैतिक जि मुनाफानि थाखाय दला दलि जानो नागिरनाय, बेयो हामजानाय नङा। आरो बर' जाथिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय माहारि नाङैनो जि हाबा मावनाय, बे हाबा मावनायाव साफ्रोमबो बर' फिसाफ्रा ज' ज'यै बाहागो लानायखौ जों लुगैदों। राजनैतिक दला दलिजों जोङो जुदि थाङोबा जोङो बर'नि मोजां हाबा मावनो जोङो हानाय नङाखौ जोङो फोथायो। बेनिखायनो गासैबो बर'नि दल संगठन माहारियारि आफाद बयखौबो जोङो खेबसेनो खावलायनो लुगैदों, ज' ज' आखाइ हमलायनानै जोङो बर'नि थाखाय खामानि मावनो सिगांबोनांगोन। जोङो मोनथिगौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौ आरो सानस्रि, बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै खामानि मावनाया दिनैनि थारिखआव जोबाखै। दाख्लै बावै मोनसे एकर्ड जानानै थांदों, बे एकर्डनि गासैबो दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावबाय थादों। आरो बे हाबा मावबोनायाव साफ्रोमबो बर' फिसानि सहाय सहजुगिता जोङो लुगैगोन।